नै रायजोफोर नै दिनै जोङो मागोनि 1 तारिखआव जोंनि एसेबां सिगां जोंनि आबै आबौ आयंमोन आयंमोन थैलांबाय रुंसारि जालांबाय बिथांमोननि थाखाय जोंनि जानाय मोनसे जोंहा बोसोराव खालामखायो मोनसे हाबाफारि जोङो फिथा सौराय जानायनि सिगां बिथांमोननो मोजां थिखामा नुबाबाखौ नुदों बानायनानै दोनग्रोयो बिनि उनावसो जों जानायखौ जों बेखौनो दिनै आं बावनो थाखाय थियारि जाबाय जों बेबायदिनो जों बावो जोङो जेरै मालाय जाबाय हाबथा जुमाय संना दोननाय जायो गोथारै बेखौबो होनाय जाबाय जों हाबथा जाय जाय जि लोङोमोन जोंनि जौ गोरान बेखौबो होनाय जादों लोगोसेयावनो जि गोथार जोङो गामसा दख'ना फालि बेखौबो होनाय जाबाय आरो जोबनायाव सब लगायनानै दिनै गय जरा फाथै जरासे जोङो मान बावनाय हिसाबै जों बावनानै दिनै बिदाय होसिगोन आरो गोथैसि आङो मोननैसो मोन्थोर रायनोसै रावबो जायाबाबो दे खुलुमदो जय आफा बोराइ बाथौ नै दिनै मागोनि 1 तारिखआव जोङो मोनफ्रोमबो बोसोरावनो बिदि जोंखौ आबै आबौआ बा आइ आफामोना सिखायलांबाय बिदिनो दिनैबो जोङो आइ आफा थैलांबाय आबौमोन थैलांबाय आबौमोन थैलांबाय आबौनि आबौमोन थैलांबाय बिसोरनि मुङैनो जोङो दिनै थैलांनाय लेखा लेखा जोङो जानाय सिगां जिखौ जोङो फिथा सौराय मागो बोथोरनि जों बानायना दोननाय बेखौ जोङो थिना दोननानै मागोनि 1 तारिखआव जोङो बिथांमोननो बावो दा बे बावनायावनो दिनै जा जेसेबां गोथै गोथां थैलांबाय बिथांमोना रुंसारि जालांबाय सोरगोआव दङ ना पातालाव दङ जेरावखि थाया माथो गोजोनै जोङो थानो मोन्थों बा थाहैथों होननानै जोङो दासिमबो आर'ज गाबो सोरगोआव दङबा सोरगोनिफ्राय पातालाव दङ पातालनिफ्राय जेन जोंखौ खैफोद आफोदनिफ्राय जों बारग'हैयो जेनिफ्रायबो जोंखौ नोजोर होनानै जोंनि न'खरखौ जों सोरगोनिफ्रायबाबो जेराव दङ माने मोजां नायहरो जों मोसौ मोसा दाउ अमा मानसि दुमसि गासैखौबो जेन गाज्रि लामाजों दैदेनलाङा मोजां ग्रोम ग्रोम जानाय बायदि नोंथांमोननि आखिरबाद मोननो लुबैयो हे आइ आफा आबै आबौ आबौमोन दिनै नोंथांमोननि मुङैनो दिनै जोङो फिथा सौराय मागोनि थिनानै दोननायखौ जोङो होनाय जाबाय माबाफोर बिनि गेजेरावनो गोरोन्थि जादोंब्ला बिथांमोना फिसा होननानै जोंखौ निमाहा होनो जोंनि बावनायखौ आजावना लानांगोन दे मागो बोथोरनि 1 तारिखआव नोंथांमोननि सालायलांनो मिनिनाय मन्थ्र रायनायाव फैबाय थाबाय